पलिटिकल पार्टिनि मानसि आं प्राइमारि मेम्बार मोनसे पार्टिनि नङा आंहा जेराव दिनैनि बाथ्रा बुंनांगौ नोङो जेला सापर्ट खालामो अब्लासो बुंनांगौ दा नोङो जाय जायनि नाम लादों खाम्फा बरगयारि थांलायबाय फैलायबाय मोजां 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 नङा जायहा पावार थायो बेखौ मोजां मोनो सनम ब्रह्म जायहा पावार थायो मोजां मोनो आनकाउन्टेबल मानसि दङ नङा होनबा बेबायदि आंहाथ' बिदि नङा आंथ' दिनै सारि बोसोर दंबावो बिपिएफ सरफ्रा आंहाथ' जेबो गाज्रि नङा साफ्रोमबो मानसि सिनायनांगौ बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जेनेबा मयसिं नाथाय होनो बे आलदा बाथ्रा आंखौ बुंनो हानाय आं मिथिया नाथाय बिथाङा आंखौ मोजाङै सिनायो आंबो सिनायो आं सारोना थाबाय थाबाथाय आंहा बे सारि बोसोर आरामाव सोलिलाङो जिउआ आं मानि थाखाय फैदों नों आंनि सिगाङाव 100 करोड़ थाखा लाइमोनफोरनो होनो होननानै बरबाद खालामबाय थागोन नों जेनुइन जेबो जिनिस गैया ट्रान्सपारेन्सि गैया रावबो मिथिया सानै साब्रैयानो दाना जाबाय थागोन आं सिथाबबाय थानांगौ जाहैबाय नामा बे 100 करोड़जों मा जागौमोन कयथा स्कुल जागौमोन कयथा नों बाथौ थानसालि ब्रह्म थानसालि कयथा गिर्जा जागौमोन नङा बेसेबां जौगाथायनि खामानि जागौमोन लाइमोनफोरनिनो बेखौ खालामाखै होनबा सिरि थानांगौ नामा दा बेखौ जुदि बुंनायनि सोरबा जुदि बुंनो नांगौ ओरै थांलाय हरै थांलाय गावबा गाव बाथ्रा नाथाय दिनैसिम रावबो लिडारनाव फुजा नायनो बेरायनो थांनो गारि बायनो न' बानायनो गोसोनाय सिख्लानो मायबा होनांगौ आं बिनि थांबाय दिनैसिम आं थांनाय नङा गाबोन सोरबा सानलायगोन सोर होननानै बेयावनो सार्च खालामनासो मिथिलायगोन दा सोरबा नङा होनबा दा खोथाया मा जादों नोंदि सोंबाय आंनाव मानि थाखाय सोंखो जे सोंनायनि जाहोनानो जाबाय नों मालाबा मिथिगौ जेलानिफ्राय इउपिपिएलआव थानानै गावनि खामानिनि थाखाय 1.5 लाख थाखा लानानै मान्थलि बिथांनि बेथना 1.5 लाखमोन नङा मान्थलि 1.5 लाख बेथन लानाय समाव रावबो गाज्रि नङामोन इउपिपिएलआ गाज्रि नङामोन रावबो गाज्रि नङामोन सरकार बायबाय दिनै लोगो लोगो गाज्रि जाबाय लोगो दिनै जायफोरा 1.5 लाख थाखानि बिथांनि बेथननि खामानि होबाय नङा आरो बेथन मोननाय दा बिथांमोननि बेरेखायै बुंथिगासिनो दङ दा बिथाङा जि मावनो नागिरदों जे बिथाङा जि मावदों नोंथांनि बे पार्सनेल जिनिसजों आंहा मा सोमोन्दो दं नङा होनबा नोंथाङा दाख्लै आं लोगो मोनबाय आं सानथामाव गिदिंनायनि उनाव आं बिथांखौ बुंबाय माबा आदा आं ओरैबायदि नोंथांनो मोनसे आइडिया होनोसै दि नोंथाङा बोसोर माने टप 10 एमएलए देरहायोबा देरहाखांनायनि उनाव टप 10 स्टुडेन्टनो नोंथाङा 2000 बोसोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ बिथाङा डाइरेक्ट सोंबाय क्लास 10 और 12 होननानै आं जोंनो गोसो जाबाय दाना आं मोनसेखौ सानदोंमोन दाना बे बुंबाय मोननैयावबो होनोसै होनना बुंबाय आं सेलारिजों होनांबाय दा सोरबा सोंलाबायदों दाख्लैबो आं नुदों बोरै होननानै सेलारिजों होनो जोंनो बे मानसिखौ नांगौ नङा होनबा बिथाङा बुंनाया मा ओरै हेन्डसाम ना गोसोम ना गोजौ ना गाहाय जोंहा बेजों लोब्बा गैया सासे ससे माबा रिप्रेजेन्टेटिभआ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभनि खामानिया मा खामानिया बेसोब्रा जोंनो बे जिनिसखौ नांगौ लानांगौ डिसकासन जानांगौ जोंना सावराया नालाय सावरायनो थाखायनो गोबां जिनिस ओंखारा जोंना दा बुंबा आड्डा सोदोबखौ गाज्रि मोनो आड्डा जानांगौ जोंना बोरैबाबा मानसिफ्रा जौ लोंलाया होनबा मोनाबिलिफ्राव जौ लोंनायाबो मोजांफ्रा ज' रायलायनांगौ नाथाय लोंनानै जुदि थाङोब्लासो जानला मोनला रायलाय बे गोजान नङा मोजां कनस्ट्राक्टिभ प्रडाक्टिभ बाथ्रा रायलाय नङा आड्डा जानांगौ सावरायनाय जानांगौ थ' दिनै चिरां डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ जा माबा लिरदों फैफ्लाङो जा बेखौ लिंदों बे बिराद मोजां हाबाफारि आंखौ खावलायदों बिथांमोना आं फैदों आरो आंनाबो आं बेखौ लुबैयो गोदान जोलैजों जेसेबां सावरायनो मोनो आं बेखौ ट्राइ खालामबाय मेन पारपसाथ' इलेक्सनानो नाथाय इलेक्सन पलिटिक्स एसे एखे जिनिस माबा मोनसे फारागथि दं नङा होनबा आं पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों पलिटिक्सजों लोगोसे इलेक्सना फैफाखाबाय पलिटिक्स माने इलेक्सन मालाबा नंगौ मालाबा नङाबो थ' दिनै बिजाथि जोंहा सिडली कनस्टिटुयेन्सिनि जा बिजाथि दङ बिथां मानगेजेर रन्जित बसुमतारी बिथांनि थाखायनो बिथाङा माबायदि खामानि मावनो ओंखारदों बेखौ सावरायनो थाखायनो बे जिनिसखौ जादोंमोन आरो आं आंनिफ्राय जेसेबां हायो आं बिथांखौबो पियरलि माने ब्लाइन्डलि सापर्ट खालामनो रावखौबो थिनाखै नाथाय मा रिजनाव सापर्ट खालामनांगौ आं बे बाथ्राखौ सावरायदों आं मोनफ्रोमावबो थांद्रायाखै ओरैनोथ' टाइम माबा नङा पसिबल नङा मोनबासोआव थांबाय आङो ओमफ्राय लाइमोनफोराथ' बेनो बर'ल' नंला दिनै थासारियानो बिदि जालांबाय मानसिफोरा बाथ्रा बुंनो एसे बाग्रा जाबाय लाइमोनफ्रा पलिटिक्स होनबा एसे जानगाराव थाग्रा जाबाय नङा दा जानगाराव थानानै मा समस्या जायो बेखौ मिथिया बोरायफोरानो दा थांनाय 2003निफ्राय जायफोर दङमोन दा बिसोरनो चान्स लागासिनो बेखायनो लाइमोनफ्रा फैनो नागिराबा सिख्लाफोर सोर सामलायगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बैसोआ 50 बारबाय नङा 60 जाहांहां 10 बोसोरनि उनावथ' बिथाङा हानाय नंला प्रमद बर' बिथांनि बैसोआव बिदिनो जाबाय 15 बोसोरनि बिथाङा हानाय नंला बेनि उनाव सोर फैगोन बेखौसो जों दानिफ्रायनो दालाङा आं फैनो हाया आं थाथारनो गोनां खोथा गैया नाथाय जों जुदि चेन सिस्टेम मोनसे खामानि मावनानै सोरबा जायफोरा सामलायथावना नङाबा जों बेखौ सोरनो हगारनो हानो आफ्टार 10 years जों बे थेख्ला जाफोरनो हगारनोसै नामा जायफोरा 100 करोड़ थाखा राननायनि मुङाव फाल्तु खालामनानै लाइमोनफोरखौ आन्दायहोयो जों बिसोरनो हगारनो हाया बेखायनो आं हागौ मानि लाइमोनफोरजों
माबानो ट्राइ खालामगासिनो कानेक्टेड जानो ट्राइ खालामगासिनो नङा आदा सांग्रानि खोथाथ' आं बुंखाबाय दाख्लैनो बेहाय आं जेला फैदों बे माने बिथाङा जाबाय भुसमासुर नङा होनबा भुसमासुरासो बिदि जे खर'आव जाय होबाय बिथांमोनखौ बिथाङा फोजोबस्रांनो नाजागासिनो बे जाबाय बिथांनि पार्सनेल मोनसे केस इग' नङा होनबा बे नोंथांनि पार्सनेल इग'नि थाखाय जों एजाबुलखौ गाज्रि खालामनो हाया नङा होनबा दा आंहा रन्जित बसुमतारिजों खुनु सोमोन्दो गैया आं आगोल सिनायफोरा आगोलथ' आं सिराखाजोंबो मोनसे आंबो नङा नाथाय बिथाङा जि मावनो नागिरदों बिथाङा जि मावदों नोंथांनि बे पार्सनेल जिनिसजों आंहा मा सोमोन्दो दं नङा होनबा नोंथाङा दाख्लै आं लोगो मोनबाय आं सानथानाव गिदिंनायनि उनाव आं बिथांखौ बुंबाय माबा आदा आं ओरैबायदि नोंथांनो मोनसे आइडिया होनोसै दि नोंथाङा बोसोर माने टप 10 एमएलए देरहायोबा देरहाखांनायनि उनाव टप 10 स्टुडेन्टनो नोंथाङा 2000 बोसोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ नांबाय बिथाङा डाइरेक्ट सोंबाय क्लास 10 अर 12 होननानै आं गोनो गोथो जाबाय दाना आं मोनसेखौ सानदोंमोन दाना बे बुंबाय मोननैयावबो होनोसै होनना बुंबाय आं सेलारिजों होनांबाय दा सोरबा सोरबा सोंलाबायदों दाख्लैबो आं नुदों बोरै होननानै सेलारिजों होनो जोंनो बे मानसिखौ नांगौ नङा होनबा बिथाङा बुंनाया मा ओरै हेन्डसाम ना गोसोम ना गोजौ ना गाहाय जोंहा बेजों लोब्बा गैया सासे ससे माबा रिप्रेजेन्टेटिभा पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभनि खामानिया मा खामानिया बेसोब्रा जोंनो बे जिनिसखौ नांगौ दा पद्मिनि ब्रह्मखौ जों सावरायदों बिथांखौ साबेसे मोनसे सिनाय कुइसना बे जागोन नङा होनबा गाबोन सोरबा सोरबा सानलायगोन सोर होननानै बेयावनो सार्च खालामनासो मिथिलायगोन दा सोरबा सोरबा नङा होनबा दा खोथाया मा जादों नोंदि सोंबाय आंनाव मानि थाखाय सोंखो बे सोंनायनि जाहोनानो जाबाय नों मालानिफ्राय मिथिगोन जेलानिफ्राय इउपिपिएल आव थानानै गावनि खामानिनि थाखाय 1.5 लाख थाखा लानानै मान्थलि बिथांनि बेथना 1.5 लाखमोन नङा मान्थलि 1.5 लाख बेथन लानाय समाव रावबो गाज्रि नङामोन इउपिपिएल आ गाज्रि नङामोन रावबो गाज्रि नङामोन सरकार बायबाय दिनै लोगो लोगो गाज्रि जाबाय लोगो लोगो दिनै जायफोरा 1.5 लाख थाखानि बिथांनो बेथननि खामानि होबाय नङा होनबा बेथन मोननाय दा बिथांमोननि बेरेखायै बुखिगासिनो दङ दा थ' मानसिया बेखौनो बुजिनांगौ दा आंखौ बुखिनो हायो नाथाय आंनि बेलायाव मा जादों आंहा मानसिया पावार थानायजों थाङो आंहा थांनायाव पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबाय दा नै आरो आं दा पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबावदों आरो दा माने बेरेखानि उनाव बेरेखा खालामबाय थायाखै आङो जिनिसा मा जोंनि जेनुइन बाथ्राफोरखौ जोङो सोंथि खालामगोन जोंनि माबाफोरखौ दा बेखौ सोंथि खालामनायनि सोरबा आंनो बेरेखा सानदों गावसोरनि बाथ्रा दा पद्मिनि बाथ्राखौ आं बेखौनो बुंबाय आरोखि आंजोंबो लोगो मोजाङैनो नाथाय नोंथाङा बोरै सिनायखो नोंथाङा सिनायानो जाबाय बिथाङा इउपिपिएल सरकारनि समाव मोनसे फ्लेक्सि खामानि मावदों नङा होनबा 1.5 लाख बेथन मोनोमोन मान्थलि नङा बै समाव बिथाङा इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनोमोन आंखौबो हाबनो लिंदोंमोन इउपिपिएलआव दा बिथाङा सरकार गैया थांबाय सिम्पल बाथ्रा दा बिथांनि बाथ्रा लानानै जुदि सिडलि चिरांनि मानसिफोरा बिथांनि गोदै गोदै बाथ्रा बुंनो रोंगौ नालाय थगाय जायो लफाय जायो होनबा बिथांमोननि बाथ्रासै आंलाय मा खालामनो आं बुंनांगौ बुंबाय बे बुंग्रा मानसिफोरा जाबाय जोंनि माबाखौनो बेसिक जिनिसखौ मिथिया आंहालाय बबे पलिटिकेल पार्टिनि मानसि आं प्राइमारि मेम्बार मोनसे पार्टिनि नङा आंहा जेराव जेनुइन बाथ्रा बुंनांगौ नोङो जेराव सापर्ट खालामहैयो अब्लासो बुंनांगौ दा नोङो जाय नाम लादों खाम्फा बरगयारि थांलायबाय फैलायबाय मोजां नङा जायहा पावार थायो बेखौ मोजां होनो सनम ब्रह्म जायहा पावार थायो मोजां होनो आनकाउन्टेबल मानसि दङ नङा होनबा बेबायदि आंहाथ' बिदि नङा आंथ' दिनै सारि बोसोर दंबावो बिपिएफ सरकारा आंहाथ' जेबो गाज्रि नङा साफ्रोमबो मानसिया सिनायनांगौ बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जेनेबा मयसिन नाथाय होनो बे आलदा बाथ्रा आंखौ बुंनो हानाय आं मिथिया नाथाय बिथाङा आंखौ मोजाङै सिनायो आंबो सिनायो आं सार होनना थाबाय थाबाथाय आंहा बे सारि बोसोर आराम सोलिलाङो जिउआ आं मानि थाखाय फैदों नों आंनि सिगाङाव 100 करोड़ थाखा लाइमोनफोरनो होनो होननानै बरबाद खालामबाय थागोन नों जेनुइन जेबो जिनिस गैया ट्रेन्सपारेन्सि गैया रावबो मिथिया सानै साब्रैयानो दाना जाबाय थागोन आं सिरि थाबाय थानांगौ जाहैबाय नामा बे 100 करोड़जों मा जागौमोन खयथा स्कुल जागौमोन खयथा नों बाथौ थानसालि ब्रह्म थानसालि खयथा गिर्जा जागौमोन नङा बेसेबां जौगाथायनि खामानि जागौमोन लाइमोनफोरनिनो बेखौ खालामाखै होनबा सिरि थानांगौ नामा दा बेखौ जुदि बुंनायनि सोरबा जुदि बुंनो नांगौ ओरै थांलाय हरै थांलाय गावबा गाव बाथ्रा नाथाय दिनैसिम रावबो लिडारनाव फुजा नायनो बेरायनो थांनो गारि बायनो न' बानायनो माबा गोसोनाय सिख्लानो मायबा होनांगौ आं बिनि थांबाय दिनैसिम आं थांनाय नङा आं बुंबायनोखा एन्थुइस्टिक मानसि सासे खामानि मावनो गोसो गोनां थांनाय समफोराव मोजां मानसि मोनजोबा बयबो मालाबा दालालफोरजों बेंजा थायो थांनाय समफोराव जानो हागौ बिदि एसे जादोंमोन आं मिथिजोबा नाथाय जोंनि बिबानानो बेनो जों मानो हगारना होनो दा जों दैदेनलांनांगोन नङा होनबा आं लाइमोनफोरखौ बुंनाया बेनो जों गाज्रि मोनबाय थायो मा बिजों थाफाग्रा मानसिफोरा गाज्रि गोजा होननानै नों मोजाङा मानो थाङा नङा थ' बेखायनो बिथाङा आं होननाय बाथ्राया सेंग्रा मानसि सासे इन'भेटिभ आं मोनसे आइडिया होबाय बिथाङा एक्सेप्ट खालामबाय बेथ' जेबो गाज्रि नङा सिडलि चिरांनि मानसिफोरा स्पेसियेल एमएलए निफ्राय एमएलए आ गावनि बेथनखौ होनो नागिरदों 2000 टटेल 20 स्टुडेन्ट क्लास 10 नि टप 10 आरो 12 नि टप 10 बे मा गाज्रि बेनिख्रुइ सासे एमएलए आ मा मोजां मावगोन लामा दालांखौथ' बयबो मावगोन नोंथाङाबो मावगोन आंबो मावगोन बेफोरनि थाखाय बाथ्राया बे आरो
आरो आं पानिराम ब्रह्मनि खोथाखौ बुंनोसै बिथाङा बे 2003नि माला हगारनो हागोन गोदान जोलै नङा बिथाङानो MCLAबो जागोन बिथाङानो EMबो जागोन बिथाङानो MLAबो जागोन नङा होनबा माला हगारगोन गोदान जोलैया माला जायगा मोनगोन बेखौ साननायनि सम फैबाय आरोखि बेनो